गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। सानसेनि सिगां आसाम डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव मोनसे रेगिं खालामनाय जाथाय जायो आरो बे रेगिं खालामजानाय सासे फरायसाया गावखौ बासायनो थाखाय 2 ताला बिल्डिंनिफ्राय बारज्रुमनांगौ जायो आरो बे जोखोम जायो आरो बिथांखौ रेगिं खालामनाय गासै 7 स्टुडेन्ट्सफोरखौ दायो एरेस्ट खालामबाय होनना मिथिनाय जादों आरो बिथांमोननि लोगो गासै 18 स्टुडेन्ट्सफोरखौ इउनिभारसिटिनिफ्राय एक्सपेल खालामनाय जाबाय होननानै रादाब मोननाय जादों। BSFनि आइजोफोरा मोनसे ड्रनखौ गावख्लायनो हायो होननानै मिथिनाय जादों पान्जाबाव आरो बे ड्रनआ पाकिस्ताननिफ्राय फैदोंमोन होननानै मिथिनाय जादों आरो बेबायदि ड्रनजोंनो दानिया स्मागलिंफोरखौ खालामो होननानै मिथिनाय जादों। गासै 20निख्रुइबो बांसिन पारा एथलेटिक्स जाय सुबुंफोरा आथिं आखाइ गैयै आरो मेगन गैयै बिथांमोन गेलेगिरिफोर बिथांमोना पान्जाबाव CMनि न' लांगोना मोखाङाव प्रटेस्ट खालामदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथांमोना डिमान्ड खालामदों दि बिथांमोनखौ गभर्नमेन्ट जब होनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। साउथ करियानि प्रेसिडेन्टआ चाइनाखौ बुंदों नर्थ करियाखौ डेन्जारास निउक्लियार वेपनफोर बनायनायखौ बन्द खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदों। नाथाय खोनानाय बायदिब्ला नर्थ करियाया माब्लाबाबो बेखौ बन्द खालामा होननानै बुंदों आरो बिथांमोना बेबायदि डेन्जारास गिथावना निउक्लियार बमखौ बनायनानै गावनि देशनि रैखानि थाखाय देरहासार जानो थाखाय लाखिगोन होननानै बिथांमोना बुंदों होननानै मोनथिनाय जादों। इन्डियान आर्मिया मासे दावखौ दुश्मनफोरनि एनिमिफोरनि ड्रनखौ नष्ट खालामनो थाखाय ट्रेनिं होगासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। भारतनि 2 सुबुंफोरा USनि अजार्क्स होननाय लेकआव गबनानै थैयो होननानै रादाब मोननाय जादों। लेक जायखौ जोङो दै जमा जाना थानाय मोनसे फुख्रि बायदि जायगा, बेयाव बिथांमोना गबनानै थैयो। बिथांमोना मिथिनानै मोननाय बायदिब्ला सासेखौ बासायनो नागिरनायाव 2बो गबनानै थैयो होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथां 2बो भारतनि तेलेंगानानिमोन आरो बिथांमोननि मुङा उत्तिशकान्ता 24 इयार्स बिथाङा आरो सासेया शिवा कालिगारी बिथाङा 25 इयार्समोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा अन्नानै लाइक आरो शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।